खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि फिन आरोबाव BPF दोलोनि गिदिर खहा थारैनो BPF दोलोनि रायजो राजाफोरा सानफा एफा नागारलांजोबसिगोन नामा फिन दिनैबो आदिवासी हारिनि 100था नखरनि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जगदान नंगौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोजोन आरो खौसेथिनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै सानफा एफा जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों थिग बेबादिनो 14 नं चिरां दुलार ब्लक कमिटि UPPL दोलोनि सिङाव थानाय बेंटल सेरफांनि आदिवासी हारिनि 100था नखरनि सोद्रोमाफोरा एम रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जादों बेंटल सेरफां प्राइमारि बा VCDCनि सिङाव सेरफांगुरि सान्थालि बस्तिनि 100था नखर दङ 100था नखर 350था भटार्स बे 100था नखरा दिनै BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जइन जाबाय गतिके बिथांमोना आगोलनिफ्रायनो आंजों रायलायबाय दङमोन आं खाबु होनो हायाखैमोन अब्लाबो दिनै सम दिहुननानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों गोजोननाय मोनदों दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया ज' जाजाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जाथियानो खौसे जानानै मोनसे प्लेटफर्माव फैनो नागिरदों शान्ति गोरोबनाय आरो खौसेथिनि थांखिजों हाबा मावनो नागिरदों बेनिख्रुइ साबसिन इनभाइरनमेन्ट सृष्टि खालामनाया गोरलै नङा सार अर्जुन बिथाङा UPPL नि केन्डिडेट नागिरनानै मोनाखैमोन बेनि थाखायनो गोदाव सोराव जाबाय थादोंमोन खोथा बुंदों सार मा बुंदों अपोजिशन पार्टिया जेब्लायबो पजिशनाव थानाय पार्टिखौ क्रिटिसाइज खालामखायो बे स्वाभाबिक दिनै UPPL दोलोआव जायगा मोनैखायनो कंग्रेस दोलोआव थांनाय माखासे मानसिफ्रा बेखौ बुंनायनि ओंथि गैया होननानै आं सानो गोजोनथाव खौरां TBS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TBS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TBS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TBS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TBS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TBS नि गारिखौ लांफैनो हागोन TBS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो TBS कम्पानीनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TBS कम्पानीनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन